गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय लोगोसेनो आरोबाव खेबसेबाव जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ आरो गावबा गावनि थांखिखौ होसोनानै खामानि मावगासिनो दङ होननानै दिनै आंजों सासे सार दङ उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आदानि मुङानो जाहैबाय टेनजिं बड'सा गासैबो मानसि उदालगुरि बा जोंनि डिमाकुसिनि गासैबो मानसिफोरा मिथिखाजोबो आरो आदानि टेनजिं बड'सा होननायखौ जोंनि माने बिटिआरआव बा आसामाव गोबां मानसियानो टेनजिं बड'सा आदाया मा खामानि मावो गोबाङानो मिथिगौ नाथाय आदाखौ माखासे मानसिया माने सिनियाबो जानो हागौ आदाया मा खामानि मावो जोङो टेनजिं बड'सा आदानिफ्राय जोङो मोनथिना लाङो गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आंनि फेमिलिनिफ्राय आदानिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय खुलुमबाय थैंक इउ आदानि बागैथ' आं गोबां मिथिगौ अब्ला दा आदानि खुगानिफ्राय जोङो दा आंनि इउटुब चेनेलाव आं मोनथिहोनो नाजानोसै आदा लाइफआवदि आदाया एसेबां जार्नि खालामबाय इन्डियाव नङा इन्डियानि बाहेराव आदाया बबाव मा जार्नि खालामबोनानै मा सोलोंनानै दिनै जोंनि बिटिआरआव बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि डिमाकुसि जायगायाव आदाया मा बिजनेस खालामो माबायदि बिजनेस खालामो बेनि बागै जोंनि बा आंनि गासै इउटुब लोगो नोंथांमोन आदानि बागै एसे फोरमायना हो आरो आंनि जेसेबां उन्दै फंबाय बिनानावमोन बिसोरनो मायबा मोनसे आदाया जा मिथिगौ जा रोंगौ बिसोरनो मायबा मोनसे लाइफनि थांना थानायनि एसे फोरमायनानै हो खुलुमबाय बयनिसिमबो जेम्स फंबायनिसिम धन्यबाद थाबाय जेम्स फंबायजों नै आंनि न'आव दंफैयो जेम्स फंबाया स' जोंनि न'आव जोङो सावरायलायदों जे आंखौ सोंनायलाय जे आंनि जिउ जारिमिनखौ बिथाङा मिथिनो लुबैदों जे गोबांनिफ्राय खोनाबायसो थादों खिन्थु आंनि जिउ जारिमिनखौ बिथाङा मिथिनो लुबैदों जे आं लाइफआव स्ट्रागल खालामनानै गावनि जिउखौ आङो माबायदि दाफिननो हाखो दिनै गिलुबालु मोनसे थासारि दंमोन जि समाव बर'आ गावनि जाथिखौ बुहुमाव सिनायथि खालामनो थाखाय बर'आ दावहा नांदोंमोन बै दावहायाव मोनफ्रोमबो बर' न'खरानो बाहागो लाबोदों सोरखौबा माने सोरबा डाइरेक्टलि अर्गानाइजेसनाव इनभल्भ जानानै बा सोरखौबा थाहोनानै ओंखाम जाहोनानै सोरखौबा दोननानै फुथुनानै दा बेफोरबायदिनो आन्दलनकारिफोरखौ माखासे आश्रय स्थाय होबोनानै दिनै फ्राय न'खरफ्रानो सहायबोदों आरो बै समावनो गिलुबालु मोनसे थासारि जोंनि गेजेराव जालांदों बै थासारिया दिनै बुंना फोजोबनो हानाय नङा दिनै बर'नि जारिमिनासो बुंगोन हिस्ट्रिखौ दिनै जारिमिनासो मिथिगौ जे जारिमिना मोजां स्टाडि खालामनानै नायोब्ला बर'आ दिनैसिमबो थोजासे नङा आरो बे थोजासे नङैखौ ज' जाना फालो जानानै जोङो आरो नाजाफिननांगोन दिनै जोंफोरो 10 बोसोर बयगाव न' गारनानै खारदों आङो मेघालयआव थादों गुवाहाटीयाव थादों बेंगलराव थादों दिल्लीयाव थादों अन्ध्र प्रदेशआव थादों दा बिभिन्न भारतनि जायगायाव थाखांनायनि उनाव आङो मालयेशियान कन्स्ट्राक्शन कम्पानियाव जइन जादों मालयेशियायाव थानाय मालयेशियायाव कालालामपुराव थाबाय अस्ट्रेलियायाव थाबाय हंकंआव मावबाय बिदिनो पृथिबीनि अनेक खना जायगाफ्राव थानानै खामानि मावनानै आङो गावनि न'आव 13 बोसोर बाहेरायाव थादों आङो 13 इयार 13 बोसोर बाहेरायाव थानानै गावनि जायगायाव फैफिननानै खामानि मावनाया आंनो थाखाय सिमांफोर बायदिसो नाथाय दिनै आङो गावनि जायगायाव फैनानै जे फिसा खामानि मावनानै दङ बेखौ रायजो राजाजों सन्मान होदों बेनि थाखाय धन्यबाद दिनै माखासे जोंनि गेजेराव मिसआन्डारस्टेन्डिं जालांदों माखासे बेफोर जारिमिन मोनसे दिनै जेम्स फंबायानो दिनै सल्जाराव मावो आर्मियाव मावो खिन्थु जोंदों बर'आनो मोनसे समाव ओरैबायदि आर्मि पुलिसनि गेजेराव बा बर'नि गेजेराव माखासे थासारि गाज्रि सम फैदोंमोन जोंबो बै समाव 7 जन न'खराव आंनि असे बिदा बिब' बिमादै दिनै न'खराव बिदिनो 7 जन मानसि जों लाइफ सेक्रिफाइस जादों थेवब्लाबो जोङो रावजोंबो दुसियाखै दिनैसिम 7 जन सेक्रिफाइस जादों आरो बेखौ सोरबा आर्मि पुलिस बा सोरबा प्रखाखना गावाखै दिनै जोंनि गावजों गाव मिसआन्डारस्टेन्डिं जानायावनो सेक्रिफाइस जादों आं बेखौनो सानो बे दिनैसिमबो जोंनि दुखुआथ' जोबनो गैखाया थेवब्लाबो बिदि थासारि दाजाफिनथों जोंनियाव माने शान्ति भाबैनो जोङो ज' फालो जानानै जों बोरैहाय इक'नमिक चेलेन्जिं खालामनो हायो इक'नमिक वार खालामनो हायो थाखा फैसानि बोलोगोरा बोरै जानो हायो आरो मोनफ्रोमबो जाथिखौ रैखा खालामनायजों लोगोसे जोङो
माने बयजोंबो ज' जानानै जोङो फालो जानानै खामानि मावनायखौ आं लुगैयो स' दिनै आंसो दिनै आंनि लाइफआव दावहा नांनानै आं गावनि जिउखौनो चेलेन्ज नांनानै आङो दावहा नांनानै जिउ दानायखौ चेलेन्ज नांनानै थाखा फैसानि चेलेन्ज नांनानै इक'नमिक वार खालामनानै दिनै आङो फिसा फिसौ खामानि मावना सोलिना दङ सानि मोनसे फिसा इन्डास्ट्रि बहायदों जि इन्डास्ट्रियाव आंनि फिसा कुवान्टिटि साहा उत्पादन जायो बे साहाखौ आङो जार्मानाव हाम्बार्ड सिटियाव हरो केनाडायाव हरो निउयर्क सिटियाव फानो जार्मानाव फानो आङो इउकेआव फानो बिभिन्न धरननि ग्लबेल कान्ट्रियाव आङो बांहाय स्मल कुवान्टिटि आङो फानहरगासिनो दङ स' बेनो दिनै जोङो ज' जाना फालो जानानै जों जुदि खामानि मावनो रोङाब्ला दिनै थाखा फैसाया दिनै जोबनो गैया फैसाया जाबाय मोनसे हंखिया मानि इज डिजिट दिनै फैसाया थांलाय फैलाय जाखागोन बयनियावबो खिन्थु बर'खौ जोङो माबायदि बुहुमाव मोजाङै जोङो धोनि समाज गोरों समाज दिनै माबायदि जोंनि मोनफ्रोमबो हा हुखौ जोङो बोरै जोथोन लानानै खामानि मावनांगौ बिनिसो सम फैबाय गावजों गाव नांलायनाय सम गैया दायो गावजों गाव एना एनि खालामलायनाय सम गैया आं बेखौनो सानो कि जोंनि हा हुखौ जि हानि थाखाय जों बावसोमबाय जि हानि थाखाय जों दावहा नांबाय बेफोर थुख्रासेनिफ्राय थुख्रासे हाखौ जोङो मोजां जोथोन लानांगौ आरो जोंनि हाफोरखौ सेभ खालामनानै जों बेफोरावनो मोजां उत्पादन खालामनानै जोङो इक'नमिकेलि साउन्ड जानांगोन अब्लासो जोङो माने जों जेब्लानोखि इक'नमिकेलि साउन्ड जानो हाया सासे सानै जाब्लानो जाया आं बेखौनो सानो बयबो थाखा फैसानि बोलो जानांगोन अब्लासो जों गोग्गो समाज दानो हागोन होननानै आं फोथायो बेनिफ्राय आदानि जिथु साय पात्ति बा साय बिलाइ बेयो गासैबो माने इण्डियाआव माबा जागोन ना जाया साप्लाइ जागोन ना जाया जोंनि इण्डियाआव होगोन ना होआ आरो आंनाथ' फिसा इउनिट जाबाय अल अभार इण्डियाआव आङो फिसा कुवान्टिटियाव फानो किसुमान जायगायाव आंनि इन्डास्ट्रियाथ' न'आव बहायनायाथ' फिसा खिन्थु मेघालयआव मोनसे दङ आंनिनो पार्टनारशिपआव मावनाय बे मेघालयनि इन्डास्ट्रियाथ' मथा मथि 6 लाख 8 लाखसो किल' मेट्रिक बनायो ओमफ्राय मोनसे टुरायाव माबायाव दङ ओइ लिटामि नागालेण्डआव दङ बे नागालेण्डनियाबो मथा मथि 4-5 लाखसो किल' मेट्रिक बनायो बेफोर साहाखौबो जोङो माने बाहेराव फानजोबो आरो आंनियावथ' फिसा कुवान्टिटि आंनियाथ' मथा मथि पार्सनेला 10,000 किल' मेट्रिक प्रडिउस खालामो बे 10,000 किल'खौ आङो मिनिमाम 2,500-3,000 फानो पार किल' बोसोराव आं 10,000 ग्रिन टि आरो अर्थ'डक्स ब्लेक टि बेखौ मोननै साहा उत्पादन खालामो बेखौ पेकेजिं खालामनाबो फानो दा रिसेन्टलि जोंनि मार्केटआव नैबे पेकेजिंआ माने लन्च जासिगोन पेकेटआ दा बेबायदि जाजोबसिगोन बक्सआ बिदि बक्स पेकेजिं जागोन औ बे साहाया रिसेन्टलि जोङो मार्केटआव माने लन्च होगोन बे साहाखौ माने बे डिपिं साहा माने डिपिं माबागोन बिदि बक्सआव जागोन साया स' बेखौ खम समनि गेजेराव मार्केटआव लन्च खालामनाय जागोन औ दा बियो जास्ट खालि बक्स बियो खालि पेकेट दा बेयाव साहा पेकेजिं खालामनानै मार्केटआव माने डिपिं साहा मोननाय जासिगोन आदानि बिजनेसा बाहेर देशाव हरनाया खै बोसोरसो जाखो ओरैनो आं ओरैनो सादों बे बहाय खालामनाया 17 बोसोर जाबाय आं 17 इयार स्टार्टिंनिफ्रायनो बाहेर देशाव आं आराम्भनिफ्राय बेनि माबा मोनसे एक्सपिरियेन्स माबायदि बाहेर देशाव माबायदि सोलोंनानै माबायदि हरनो हानाय बेनि एसे फोरमायना होनो बाय सी रड बाहेराव हरनो हानाय मोननै लामा दङ मोनसेया जाबाय नावनि लामाजों हरनो हायो जाहाजनि लामाजों आरो मोनसेया जाबाय फ्लाइट बाय फ्लाइट जोङो दैथायहरनो हायो बाय फ्लाइटआव हरोब्ला दा माखासे कभिड प्रट'कलनि थाखाय बहुत एक्सपेन्सिभ जाना दङ पार किल' 1,750 दैथायहरनाय खरसायानो जाना दङ दिनै जों पार किल' प्रडाक्टफोरखौ जों जुदि माने एक्सपर्ट चार्जआसो कास्टम क्लियारेन्सआसो बारा जानानै दङ आरो माबायाव बाय सी रड हरोब्ला प्राय 800-900 पार किल' जादों खिन्थु बेनो नर्मेल सिचुवेसनाव बाला बाय सी रडआव नोङो 350 हरनो हायो बाय फ्लाइटआव 530-550 थाङो स' बेफोरबायदि मोननै लामाजों जों साहाखौ दैथायहरनो हायो दायो अकल साहा नङा जोंनि नर्थ इस्टआव बा जोंनि बिटिआरआव माखासे उत्पादन दङ जि उत्पादनफोरखौ जोङो ग्लबेल मार्केटआव हरनो हायो बे जाबाय स्पाइसेस जेरै ब्लेक पाइपार कार्डामाम जिंजार दिनै लेमन बेफोरखौबो जों दैथायहरनो हायो माखासे स्पाइसेस आइटेम आरो राइसफोरखौबो जों हरनो हायो जेरै ब्लेक राइस रेड राइस सेन्टेड राइस स्टिकी राइस चुंचुं खामते बेफोर माइरंफोरखौ जोङो बाहेराव दैथायहरजोबनो हायो स' नर्थ इस्टनिफ्राय बहुत उत्पादन जों बाहेराव हरनो हायो जास्ट जोङो मार्केटखौल' क्लियार खालामनानै लानांगौ लोगोफोर आदानि जिउ जारिमिनखौ खोनानानै आंनियावथ' जोबोद दुखु मोनदों मानो होनोब्ला मोनसे न'खराव बर'जों बर' मोनसे समाव 7 जन गाहाम हारिनि थाखाय खहा जानाया सहज खोथा नङा
आरो न' गारनानै दिनै आदाया एसेबां गोजान गोजान जायगायाव खारना फैनानैसो दिनै बेफोरबायदि खामानिखौ मावफैदों माने एसेबां सोलोंनानै फैदों सोलोंनो मोनदों ना दाना मायबा सोलोंनो मोनदों गुबुन देशाव थानानै सोलोंदों आङो मोनसे समाव दुखु नाङोमोन जेब्ला थाखा फैसा गैया जेबो गैया रावबो हेल्प खालामा रावबो सोंफैया रावबो रायदाव फैया दिनै बाजाराव फाननाय दाउ अमा बोरमाफोर बायदि बायना लांनानै बेनो हाथारहैनो हायो जाय गोसो बायदि सुथारहैनो हायो जोंनि न'खरनि मानसिखौ माने 7 जन थैखांनायनि उनाव रावबो रायदाव फैयाखै रावबो सोंफैयाखै जोंखौ देशद्रोही बायदि बेबहार खालामदों मोनसे समाव खिन्थु दिनै बेखौ आङो दुखु नाङोमोन खिन्थु दिनै लासै लासै आङो बेखौ इसोरा आंखौ माबा मोनसे फोरोंबाय थादों आशीर्बाद होबाय थादों आशीर्बाद प्रदान खालामदों बिदि सानो आङो दिनै रियेलाइज खालामो दिनै रावखौबो दुसिया बे जालांनाय मोनसे जाथाय बर' आंदोंल' नङा जोंनि न'खरजोंल' नङा बयजोंबो जादों दा बेखौ आङो रावखौबो दुसिनो साना स' फैबाय थानाय समाव जाहाथे जोङो ज' जाना इमान खस्थ'जों जिथु जोङो जाथिखौ दादों माबादों जोङो जाथिखौ माने इमान खस्थ' खालामनानै जोङो जाथिखौ मोनसे फसंलांबाय थादों बेयाव जोङो ज' जाना फालो जाना खामानि मावनांगौ आरो जोंनि मोनफ्रोमबो पावारफ्रानो जोंनि मोनफ्रोमबो पावार एन्ड फांसनफोरानो प्रपार इमप्लिमेन्टेसन जानांगौ जों जा रोंदों जा सोलोंदों जों बेखौनो रानना होफिननांगौ दिनै रावबो पारफेक्ट नङा बुहुमाव दिनै आंनि लाइफआव आं जा सोलोंदों बेखौ आं रानना होदों सोरबा कलेजाव इउनिभारसिटियाव CITआव दिनै बाहेरफोराव माने आंनि नलेजखौ शेयार खालामनो जुदि इनभाइट खालामोब्ला दिनै हंकं एग्रिकालचार इउनिभारसिटि आं बेयावबो स्पिकारमोन दिनै आङो माबायाव चेन्नाइआवबो दिनै क'क्राझार CITआवबो दिनै नाफाम इउनिभारसिटि कटन कमार्स दिनैबो आङो गरायसर कलेजाव आंखौ आसे माने चिफ गेस्ट हिसाबै इनभाइट खालामदों दिनै अल इण्डियान टप 3 फार्मार आङो एवार्ड रिसिभ खालामदों आङो वर्ल्ड फार्स्ट इलेफेन्ट फ्रेन्डलि सार्टिफाइड मोनदों दिनै मुम्बाइनि एक्स CM देवेन्द्र फडणवीस बिनिफ्रायबो आं एवार्ड मोनदों आसामनि एक्स CM प्रेजेन्ट MP सर्बानन्द सोनोवाल बिनिफ्राय खननै एवार्ड एक्सिभ खालामदों स' जादब पायां आरो आं दिनै एनभाइरमेन्टेलिस्ट नर्थ इस्ट एनभाइरमेन्टेलिस्ट एवार्ड मोनदों विश्वनि ट्राइबेल जातिनिफ्राय ग्लबेल ट्राइबेल एन्टारप्रिनियरशिप एवार्ड मोनदों बेफोर एवार्डफोरा आंनो थाखाय मोनसे एनकारेज मोनसे उत्सा खालामनाय खिन्थु जोंनि गेजेराव बेम्बु आर्टिसियान दङ हेन्डलुम एक्सपार्ट दङ फार्मिं एक्सपार्ट दङ दिनै बिसोरखौबो लानानै जाथिया खामानि मावजायो नामा आरो बिसोरखौ लाना मावनांगौ होननानै आं सानो दिनै बिसोरनो सम होनांगौ अकल बे नङा जे जोङो माने कन्ट्रेक्ट लाइनाव थांबाल'सो डेभेलप जागोन बा माबा मोनसे बिजनेस लाइनाव थांबाल'सो डेभेलप जागोन खिन्थु जों माखासे जोंनि गेजेराव आर्टिसियानफोर दङ जों बिसोरखौ लानाबो प्रपार खामानि जों बोरै मावनो हायो बेखौ साननायनि मोनसे सम फैबाय होननानै आं सानो लोगोफोर आं आदानि सायाव आंहा जेबो बुंनांगौ गैला आंनि गोसोआव जोबोद दुखु मोनदों आरो आदानि लाइफ स्ट'रिखौ खोनानानै अब्ला आं आदानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि गासै इउटुब लोगोनि जानानै आदाखौ आं खेबसेबाव खुलुमबाय धन्यबाद दिनै फंबाया सोंनायलाय आं माखासे खोथाखौ बुंलांबाय स' बेयाव सोरबाफोर नायना सोरनिबा गोसोआव दुखु नाङोब्ला बिनि थाखाय क्षमा बिनाय थाबाय आरो जा बुंनांगौ जा जालांदों जाथाय बा जा आंनि जिउ जारिमिननि सायावसो आं बुंदों रावखौबो दुसियाखै बिनि थाखाय बयखौबो धन्यबाद होनाय जाबाय खुलुमबाय खनसेबाव लोगोफोर थेंक इउ भेरि माच लोगोफोर खोथाया बेसो दा सासे मानसिया उन्दैनिफ्रायनो एसेबां खस्थ' मोननानै बा मोनसे न'खरा सिलिंखार जाजोबनायनि उनावबो दाब माने गुबुन गुबुन हादोराव बेरायखांनानै फैनायनि उनाव माने खामानि मावना फैनानै गावनि लाइफखौदि गाव दाफिनदों बे सहज खोथा नङा माखासे जोंनि उन्दै फंबाय बिनानावमोना माबा मोनसे जायोब्ला गोसोखौ दुरबल खालामनानै मा फार्स्टआवनो जेनो जोङो फार्स्टआवनो मेङो मोनसे पाहार दा मोनसे पाहारखौ नुनाय लोगो लोगो जोंनि गोसोआ मेङो बे पाहाराव बोरै थाङो खिन्थु नोंनि गोसोआसो मेङो जों मानसिया मेङा नों बे पाहाराव थाबायनानै थांबाय था नों मोनहैगोन नाथाय जोङो फार्स्टआवनो मा गोसोआ मेंग्रे थिग बेफोरबायदिनो जोंना आदाया माने एसेबां माबा जानायनि उनावबो गावनि गोसोखौ माने मेङालासिनो खामानि मावनानै दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव एसेबां साक्सेसआनो लाइफ स्ट'रिखौ नोंथांमोना मिथिबाय बिथाङानो तेनजिं बड'सा गासैबो नामखौ खोनादोंब्लाबो आरो आदानि बेफोरबायदि स्ट'रिखौ खोनानानै नोंथांमोनाबो आंनि उन्दै फंबाय बिनानावमोना बा फरायनायाव बा खामानि मावनायाव खेला धुला गेलेनायाव गोसो हो जोङो फावसायनाङा मालाबाबो आरो जोङो मोजां खामानि मावनो मालाबाबो गिनाङा आरो लाजिनाङा दिनै आदानि लाइफ स्ट'रिखौ नायनानै मा सोलोंनो मोनदों आं बेखौ जेबो बुंला अब्ला गासै लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव खेबसेबाव जय हिन्द